बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय आसा खालामो साफ्रोमबो मोजाङै दङ बे समाव आं बाइबेल पद फरायनो इच्छा जादों बेनो जाहैबाय जहननि 15 बालामनि 5 सिरि जन चैप्टर 15 verse 5 बेयाव बेबायदि बुंनाय दं I am the vine you are the branches if you remain in me and I in you you will bear much fruit apart from me you can do nothing बेयाव बुंनो जाहैबाय I am the vine you are the branches जिसुआ बुंदों आंनो द्राखा बोन्दोंआ नोंसोरो दालाइफोर If you remain in me and I in you, you will bear much fruit. जुदि नोंसोरो आंजों थायोब्ला आरो आं नोंसोरजों अब्ला नोंसोर गोबांथार बिथाइफोर थायगोन. Apart from me, you can do nothing. आंखौ नागारनानै नोंसोरो मुंबो खालामनो हाया. बेवहाय इसोरनि बाथ्राया बुंदों. स' बेवहाय जोङो नायोब्ला नुनो मोनो जिसुजों आरो जों फोथायारिफोरनि गेजेरावहायनि सोमोन्दो रिलेशनशिप. स' बेवहाय आं बुंनो नागिरदों How is your relationship with our Lord Jesus Christ नोंथांनि जिसुजोंनि सोमोन्दोआ माबायदि जानानै दं जानो हागौ नोंथाङा जिसुखौ मोनजेननायाव बा सिगांनि समाव बिराद इसोरजों बिराद सोमोन्दोआवहाय एकदम गोख्रोंथारमोन गिर्जा प्रार्थना आरज माब्लाबाबो नागारा जिसुखौ मोनजेननायफोरावहाय जेब्लायबो नोङो आरज खालामो जेब्लायबो स्ट्रं नाथाय दानि प्रेजेन्टआवहाय नों माबायदि बेखौ नोङो जास्ट आन्दाज खालामनानै नाय How is your relationship right now with God? इसोरजों नोंनि सोमोन्दोआ दायो माबायदि बै सिगांनि बायदिनो नोंनि फोथायनाया एखेयाव दंना गैया बै सिगांनि बायदिनो नोंहा बेजों सोमोन्दोआ स्ट्रं नंगौना नङा नों जास्ट बेखौ इभालुएट खालामनानै नाय साननानै नाय दा बेनिखायनो आं बुंनो इच्छा जादों जुदि जोङो बेबायदि सोमोन्दोआ गोख्रों नङाब्ला मा जालाङो जोंनि जिबनावहाय इसोरजों जेब्ला जों कानेक्टेड थायाब्ला जोङो माबायदि जालाङो जोंनि आत्मिक जिबनफ्रा माबायदि उइक जालाङो मिथिगौ ना जेब्ला जोङो बेजों स्ट्रं कानेक्टेड जाया अब्ला फिथाइ थायै जालाङो होनना बुंदों बेवहाय इसोरनि बोसोना बुंदों जाहैबाय बेजों नांथाबनानै थायाब्ला बिफां दालाइफोरावहाय बिलाइबो ओंखारनाय नङा बिबारबो बारनाय नङा फिथाइबो थायनाय नङा मानोबा जोङो बिफां गाहायजों नांथाबनानै थानो नांगोन अब्लासो बेवहाय फिथाइया गोबांथार थायगोन जुदि जों बेजों नांथाबनानै थाया अब्ला फिथाइया माब्लाबाबो थायनाय नङा बेनो जाहैबाय जों माबोरै बेजों नांथाबना थानांगोन जेब्लायबो जोंनि बिनियाव भरसा लाखिनायजों बिनि बाथ्राखौ जोङो रायज्लायनायजों बिनि बाथ्राखौ जों फरायनायजों बिनि बाथ्राखौ जों खोनासंनायजों जोङो मावनो नांगोन जोंनि प्रेक्टिकेल जिबनाव सानफ्रोमबोनि जिबनावहाय इसोरनाव जोङो आरज खालामनांगोन बिनि बोसोनखौहाय जोङो देहेन खालामनांगोन खोनासंनांगोन आरो बेखौ जोङो प्रेक्टिकेलि मावनांगोन अब्लासो जोंनि जिबनाव फिथाइ थायगोन नङाब्ला मा जागोन जोंनि रिलेशनशिपफ्रा बायफ्लेलांगोन जेब्ला रिलेशनशिपआ बायफ्लेलांगोन अब्ला मा जागोन जों बिराद दुरबल जागोन लोरबां जागोन जोंनि न'खरफोराव नाय जेब्ला बिमा बिफा बिदा फंबायनि गेजेरावहाय जोंना सोमोन्दोआ मोजां जाया बेवहाय गोजोननाय गैया बेयाव दावराव दावसि दङ नों माबा मोनसे नोंनि बिमा बिफानिफ्राय मोननांगौब्लाबो नोङो बेजों दावराव दावसि नोंहा सोमोन्दोआ मोजां नङियावहाय नोङो बिमा बिफानिफ्राय मोननो गोनांखौबो मोननाय नङा थिग बेबायदिनो जोंनि सोमोन्दोआ जुदि फोरबो इसोरजोंहाय थिग नङाब्ला इसोरा जे जोंनो थाखाय होनो इच्छा जानाय बोरफोर दङ जोंनि जिबनाव जे थांखिफोर दङ जाफुंहोनो थाखाय बेखौ जोङो मोननाय नङा आरो जों लोरबां जालाङो बे लोरबांनि थाखायनो जोंनि सोमोन्दोफ्रा मोजां नङा जोंनि लोगोफोरजोंहाय जोंनि न'खरफ्रावहाय जोंनि समाजफ्रावहाय सोमोन्दोआ जोंहा लोरबां नङा स्ट्रं नङा बेबायदि स्ट्रं नङैखायनो जोङो मा जायो गोबां गुबुनफोरजों बानसाव जानाय गुबुनफोरजों नांलायनाय गुबुनफोरजों सोंखारि जानाय हामजाज्लायै मोजां मोनज्लायै गोबांथार बेफोरबायदि थासारिया लासिं सिंफ्रा जोंनियाव फैयो बेनो जाहैबाय इसोरखौ नागारनायनि थाखाय जों गावनि हास्थायनाय बायदि गावनि साननाय बायदि जों गोबां मावनो नाजायो नाथाय बेखौ हाया फोरबोजों कानेक्टेड थानानैजोंसो जों हागोन जेब्ला नों स्ट्रं रिलेशनशिप जागोन ना फोरबोआ नोंखौ गोजौआव दिखांबोगोन नोंखौ बोखांगोन जेब्ला जोङो नायगोन मोनसे उदाहरन 1 निफ्राय 9 सिमावहाय 9आ देरसिन 0निफ्राय ओरै नायोब्ला अब्ला बेवहाय सानसेखालि बिसोरनि गेजेरावहाय 9आ 8खौ था सोबाबाय सोबा जानाय लोगो लोगो आदा आंखौ मानो सोबाखो नोंलाय 9आ बुंबाय चुप आं नोंनिखौ देरसिन नोङो जेबो दा बुं दाना आदा सिरि थाबाय उन्दैसिन नालाय दाना आदाबो बेबायदिनो दुगा जानानै 7खौ था होलायबाय आरो सोबालायबाय आरो बेबायदिनो 9 बुंनाय बायदि आदा बुंबाय आं नोंनिफ्राय देरसिन नोङो जेबो दा बुं चुप सिरि था दाना
सादा 6 खौ 6 आ 5 खौ 5 आ 4 खौ 4 आ 3 खौ 3 आ 2 खौ आरो 2 आ 1 खौ सोबाबाय दाना एगालाय सोरखौथो सोबाबावनो एकनि उनावथ' जेबो गैया लाथिख'सो 0 सो दङ अब्ला मा खालामखो 0 आ मिथिगौना गुरै उन्दैसिनखाय नम्रथा जानानै बियो 0 खौहाय लाथिख'खौहाय मा खालामखो बियो गोबानानै लाबाय एमब्रेस खालामबाय बेजों सोमोन्दोखौहाय बियो लुखांबाय बेबायदि लुखांनायजों लोगोसे मा जाखो बेहा बयनिख्रुइ देरसिन जाबाय बोलोग्रासिन जाबाय स्ट्रंसिन जाबाय बियो मिथिबाय दस जाबाय बियो बेबायदिनो फोरबोआबो जोंखौहाय मा खालामो गोजौआव दिखाङो लुखाङो जेब्ला जोङो गुरै जागोन नम्रथा जागोन बिनियाव बरसा खालामगोन बिनि बोसोनखौ जों खोनासंगोन बिनि बोसोनाव जों ध्यान खालामगोन आरो बे ध्यान खालामनायखौ जेब्ला जोंनि प्रेक्टिकेल जिबनाव बाहायगोन फोरबोआ नोंनि गेजेरजों खामानिखौ मावगोन लासिंसिं नों जानाय नङा नोंनि गेजेरजोंहाय गोबांथार मानसिफ्रा सैथोखौ मिथिगोन नोङो उदाहरन जागोन फोरबोआ नोंखौ अनगोन फोरबोआ नोंखौ दैदेनगोन नोङो बिराद फिथाइ गोनां जागोन जे बेखौनो इसोरनि बोसोना दिनै जोंनो बुंदों बे जहननि 15 बालाबनि बासिरायावहाय थारमाने जोंनि सोमोन्दोआ फोरबोजों स्ट्रं कानेक्टेड जानांगोन जुदि जों बेजोंहाय मोजां सोमोन्दोखौ खालामाब्ला अब्ला जोङो मा दालाय राननाया जेरैबायदि दाननानै गारजायो गारनानै बेयो अरावसो सावजायो उदायै थिग बेबायदिनो जोंबो जागोन उदायै जोंनि जिबनाव जेबो फिथाइ थायनाय नङा बेनिखायनो let us make a strong relationship with God let us build strong relationship with God जों फोरबोनियावहाय गोख्रों सोमोन्दोखौ दानि जों बेनो खाबु होनि जोंनि बे गोसोआव जोंनि बे जिबनावहाय जाहाथे बे जोङो नंगौआव दैदेननो हानायफोरबायदि God bless you all thank you